बे समाव नों लिरहोदो मेलेमाव गोसोआव थायै समावबो नों गोसोआव थाहोदो ओरै होननानै आं जेब्लायबो बिदों आरो आंनि बिबोनांनिसो फिसाजो उन्दैनिफ्रायनो लांनाय आरो बियो जुदि फेल जानांगौबा आंबो गोबां बरनाम जागोन होननानै आं बेनाव बिसोबाय थादों खिन्थु आं अपारेशन खालामखांनानै हामजासे आं बेयावनो बिहामजोनावनो थाबाय माजबादावहाय खिन्थु आङो रिजाल्ट मोनखांनानैसो आं सौहैबाय बिराद मोजां रिजाल्टखौ मोनबाय आरोखि आं बेनाव सोंबाय नोङो बिदोंना बियाखै एफा मोजां बयबो होनबाय बिराद मोजां मोनदों रिजाल्टखौहाय आगोलथ' बिदि नङामोन डाउनथारमोन ओमफ्राय नों बिदोंना बियाखै आं बियाखै होमबाबो आं बिदों नों मानो बिदिया होननानै आं बुंदों आरो ओमफ्राय बेयावनो बे समनिफ्रायनो आंनाथ' आं बिहामजोनि बेमारनि समाव फैनायावनो आंना बिराद गिदिर बेमार दंमोन सानाय सुनाय आथिं आखाइफोरखौ आं बोथ्रोदनो हाया उन्दुनो हाया ओरैबायदि आं गाबो बियो इसोरनावथ' आं बिबायानो थाखायो होमबा माथो खालामनो जोंनि फोथायनायफ्राबो गोरा नङा जाहैबाय खोमा दा ओमफ्राय आङो आलफनसा फिसानाव सुरु लाफिनबाय आरो आंनि नोङो मालायखौ जेरै सोखादों आंनि सानाय सुनायखौबो नोङो रेजें खालामदो बिफा इसोरनिफ्राय बिनानै होदो होननानै ओमफ्राय दा आङो बिराद आंनि देहाया माने रेजेंआव दङ आरो आं गोबां मावनो हानाय केपासिटि बोलोआ फैबाय आरोखि आंनाव दा ओरैबायदि अबाव थांखो आं बेखौबो मिन्थिला आरो मुलिबो खाथिलामोन आंनाव खथ' आं डाक्टारनाव थांबाय आं जेबो माबाबो मोनाखै प्रुफबो मोनाखै आसि बिजौबो आं दांनो हालामोन उन्दुनो हालामोन दा मोजां जानानै दङ आं बेखौनो आङो आलफनसा बियानैनि सायाव आं हामबाय होयो जाहाथे आरोबाव आंनि बे एसे एनै सानाय सुनाय बेमारफोर थानायफ्रा आरोबाव बिफा इसोरनिफ्राय आरो बिस'नानै होबावगोन होननानै आं मिजिंथिबाय आरोबाव माखासे आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफ्राबो गोबां मानसियानो फोथायनानै फैदों जाहाथे बिनिफ्राय आरोबाव सोखाजानायखौ मोनबावनाय बायदि आरो बयबो फोथायनायाव गोरा जानाय बायदि आरोबाव आं बुंबावो जे आंनि बिमादै गोबां खस्थ' आं लानानै फैदों गारियाव थांलाय फैलाय बिराद खस्थ'यै थांफिनांसैमोन दा इसोरनि अननायाव मोजाङैनो मोजां सफैबाय जाहाथे आलफनसा बियानैया आंनि बिमादैखौबो आं जेरै सोखा जानायखौ मोनदों बेबायदिनो आंनि बिमादैयाबो सोखा जाबावनाय बायदि आं बेखौनो बुंदों आंनि बिमादैखौहाय आं जेरै सोखा जादों नोंबो फोथायनायाव फै आलफनसा बियानैया सोखानो हाया नाथाय इसोरनिफ्रायसो बियो बिस'नानै होदों नोङो इसोरखौबो फोथाय होननानै आं दा इसेबांसिमखौ आं दैदेनबोनो हाबाय आं बेसेबांखौनो बुंनानै आङो फोजोबबाय बेसेबांखौनो मिजिंथिबाय अनदेगाफोर दा बिनि न'खरनि जाय सुबुङा फरायनायाव लोरबांथिमोन पास जाथावथाव नङामोन अनदेग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर दिनै आरोबाव जोंनि गेजेराव सासे फोथायसुलि आइजोआ गावनि जिउआव मोन्दांथि एबा माखासे खेंफोरथि एबा टेस्टिमनिखौ सुबुंनि गेजेराव गसंनानै बियो होनो थाखाय फैदों जों बिथांजोनिफ्राय बबेनि आरो मा नाम बेखौ जों मिथिनो लुबैदों दा बेखौ अननानै बुंनो हागोन बिनि उनावहाय गावनि मा मोन्दांथि आलफनसानाव एबा बिनि हा एबा माबा आं जेबो मिथिया दा बेखौ बे गावनि खुगानिफ्रायनो बे बेखेवगोन दा नोंनि नाम आरो बबेनि बेखौसो मिथिहोगोन नामा आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों आङो धुबुरी खाथिनि ओमफ्राय आरो आंनि फारिसआ जादों बासबारि फारिस आं मैया मोनाबिलि समनिफ्रायनो गारि गाखोनाय आंनि बिमादैखौबो लाबोदों आं बिराद खस्थ'यै आरो आं आवगोल मासावनो आङो बेयाव खनसे फैखांबाय आंनि बिहामजोनि दुखुनि थाखाय बै खनसे गोबां गिदिर जाथाय जादोंमोन बिनिफ्राय दा अपारेशनजों मोजां जाबाय अन्थाइ गलब्लादार जादोंमोन गिनाय मानायफ्राबो खारजोब्बाय दा बियो ओमफ्राय बिनि उनाव जेलानाखि आं मासाव आं सेकेन्ड बारावथ' लाबोनो हायासै बिहामजोखौ गिनायजोंनो बेखौबो फोथाया जाहैबाय ओमफ्राय आङो तेजपुर मेम'रियेल हस्पिटालाव अपारेशन खालामबाय 70,000 थांबाय बेखौ अपारेशन खालामनो फैनायाव आंना बियायं फिसा सासे दं फरिखा एग्जाम दंमोन आंबो गार्ड लानो हायासै आङो बिराद दुखु नांबाय आं बेयाव फैनानैसो मिन्थिनो मोन्दों जे आलफनसा बियानै फिसाया बयनिबो थाखाय बिस'नानै होनो हायो
बेखौ आं मिन्थिनानै मोननानै आङो सेकेन्ड बाराव अपारेशननि सिगां खनसे थांनानै आं बियायं बुंबोबाय नोङो आलफनसा नोम्बनियाव आं नोंखौ गार्ड लानोबो हाला आं नोम्बाजिनि अपारेशननि थाखाय आं थांनोसै दा बेखौ हारसिं गारबोनाय जाबाय आं न'आवहाय हिनजावसा गथ' मानसि क्लास 8आव फरायनाय आवगोलथ' बियो फेल जाहांखामोन थांनाय बोसोरनियावहाय खिन्थु नैबे समावहाय माने नैबे बोसोरावहाय आं गार्ड लायाखैबाबो बे खिन्थु आं बिस'नो थिनदों बे बिस'आसै जाहैदों अब्लाबो आं जेब्लायबो बिस'दों आरोखि आलफनसा बियानैनाव जे आलफनसा बियानै फिसा नों बयनिबो थाखाय बिस'नानै होनो हादोंबा आंनि बियायं फिसानि थाखायबो नों बिस'दो बिनो लिरनो हायै समाव नों लिरहोदो मेलेमाव गोसोआव थायै समावबो नों गोसोआव थाहोदो ओरै होननानै आं जेब्लायबो बिदों आरो आंनि बिबोनांनिसो फिसाजो उन्दैनिफ्रायनो लांनाय आरो बियो जुदि फेल जानांगौबा आंबो गोबां बरनाम जागोन होननानै आं बेनाव बिस'बाय थादों खिन्थु आं अपारेशन खालामखांनानै हामजासे आं बेयावनो बिहामजोनावनो थाबाय माजबादावहाय खिन्थु आङो रिजाल्ट मोनखांनानैसो आं सौहैबाय बिराद मोजां रिजाल्टखौ मोनबाय आरोखि आं बेनाव सोंबाय नोङो बिदोंना बियाखै एफा मोजां बयबो होनबाय बिराद मोजां मोनदों रिजाल्टखौहाय आवगोलथ' बिदि नङामोन डाउनथारमोन ओमफ्राय नों बिदोंना बियाखै आं बियाखै होमबाबो आं बिदों नों मानो बिदिया होननानै आं बुंदों आरो ओमफ्राय बेयावनो बे समनिफ्रायनो आंनाथ' आं बिहामजोनि बेमारनि समाव फैनायावनो आंना बिराद गिदिर बेमार दंमोन सानाय सुनाय आथिं आखाइफोरखौ आं बोथ्रोदनो हाया उन्दुनो हाया ओरैबायदि आं गाबो बियो इसोरनावथ' आं बिबायानो थाखायो होमबा माथो खालामनो जोंनि फोथायनायफ्राबो गोरा नङा जाहैबाय खोमा दा ओमफ्राय आङो आलफनसा फिसानाव सुरु लाफिनबाय आरो आंनि नोङो मालायखौ जेरै सोखादों आंनि सानाय सुनायखौबो नोङो रेजें खालामदो बिफा इसोरनिफ्राय बिनानै होदो होननानै ओमफ्राय दा आङो बिराद आंनि देहाया माने रेजेंआव दङ आरो आं गोबां मावनो हानाय केपासिटि बोलोआ फैबाय आरोखि आंनाव दा ओरैबायदि अबाव थांखो आं बेखौबो मिन्थिला आरो मुलिबो खाथिलामोन आंनाव खथ' आं डाक्टारनाव थांबाय आं जेबो माबाबो मोनाखै प्रुफबो मोनाखै आसि बिजौबो आं दांनो हालामोन उन्दुनो हालामोन दा मोजां जानानै दङ आं बेखौनो आङो आलफनसा बियानैनि सायाव आं हामबाय होयो जाहाथे आरोबाव आंनि बे एसे एनै सानाय सुनाय बेमारफोर थानायफ्रा आरोबाव बिफा इसोरनिफ्राय आरो बिस'नानै होबावगोन होननानै आं मिजिंथिबाय आरोबाव माखासे आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावफ्राबो गोबां मानसियानो फोथायनानै फैदों जाहाथे बिनिफ्राय आरोबाव सोखाजानायखौ मोनबावनाय बायदि आरो बयबो फोथायनायाव गोरा जानाय बायदि आरोबाव आं बुंबावो जे आंनि बिमादै गोबां खस्थ' आं लानानै फैदों गारियाव थांलाय फैलाय बिराद खस्थ'यै थांफिनांसैमोन दा इसोरनि अननायाव मोजाङैनो मोजां सफैबाय जाहाथे आलफनसा बियानैया आंनि बिमादैखौबो आं जेरै सोखा जानायखौ मोनदों बेबायदिनो आंनि बिमादैयाबो सोखा जाबावनाय बायदि आं बेखौनो बुंदों आंनि बिमादैखौहाय आं जेरै सोखा जादों नोंबो फोथायनायाव फै आलफनसा बियानैया सोखानो हाया नाथाय इसोरनिफ्रायसो बियो बिस'नानै होदों नोङो इसोरखौबो फोथाय होननानै आं दा इसेबांसिमखौ आं दैदेनबोनो हाबाय आं बेसेबांखौनो बुंनानै आङो फोजोबबाय बेसेबांखौनो मिजिंथिबाय अनदेगाफोर दा बिनि न'खरनि जाय सुबुङा फरायनायाव लोरबांथिमोन पास जाथावथाव नङामोन नाथाय इसोरा गियानि इसोरा जोंनो बोर होयो सोरबा सासेनि बिस'नायखौ जों बयबो लुबैयो जेरै जों गावजों गाव बिस'लायो आंबो सोखाया सोरखौबा जों खावलायो आंनि थाखाय बिना हो बेबायदि जेरै सोरगोआव थानाय जायफ्रा इसोरजों लोगोसे थायो आरो बिनि बिनायखौ खाथिसिनाव थानायखौ इसोरा थाब नाजावो दा बियो बियानै फिसा होननानै गावनि बियानै फिसा बायदि असे अननायजों दिनै बे आलफनसाना बिसोरनो खावलायनायाव बे गथ'आ फरायनायाव माबायदि रिजाल्टआ मोजां जाबाय बिराद मोजां मोनदों आरो इन्टारभिउआवबो क्लास 9आव इन्टारभिउ होनायावबो बेनो बांसिन मोनदों बेबायदि बिनि मेलेमा बिदि नंगौना नङामोन आगोल नङामोन आरोखि आंनि बिस'नायजोंनो गावथ' बिबावाखैनो आंनि बिस'नायजोंनो बिसिबांसिम आरो बे टेरिटरियाव फैनाया खनसे जाखो आङो आवगोल मार्चआव खनसे फैदों एप्रिल
मे बे मोननैया गेप जाबाय आरोखि आं फैनोबो हाया बेनिफ्राय न'आव नोंहा माबा मोनसे आगोलाव बिहामजोआ माबा मोनसे जाथायदोंमोन जाथाय मा एसे बुंथिनो हागोन ना बेखौ हागोन मानोना आंनि बिहामजोआ गिबांलाबायनाय जादोंमोन मा जाग्रामोन आगोलहाय माने बियो माबायाव दखानाव थांदोंमोननो दखानाव थांनानै साहा लोंनानै फैबाय बिनि उनावहाय उन्दुफैबाय एम्फौबो जाबाय उनावहाय गिलाबायनाय जाबाय आयनायाव नायबायनो गावखौनो गाव नुवा माने थखन बायदि नुबायनो गावनि महरखौबो नुला माने बेफोर गावनि मोदोमखौ माबायदि मोनोमोन बेलाय थखन बायदि नुदों थखन लावथि बायदिल' नुयो लावथि बायदिल' नुयो बेबायदिबो नुफेरबाय हा सिनेमा थियेटारफ्रावसो सिरियालफ्रावसो नुयोमोन दा हा गावनि मोखांखौ नायब्ला मोखांखौ नुवा कन बादिसो नुयो नाथाय अब्ला बेबायदि जाना बे गामा गिबाय नोंनि बिहामजो आंनि बिहामजो दा बहा थायोमोन बे बिहामजो माजबादाव दाबो माजबादाव आदर्श बेथ' फैदोंमोन ना खनसे खनसे लाबोखांबाय ओमफ्राय गिना बियो दा हामबाय बिराद मोजां हामबाय दा ओमफ्राय नुजानोबो गिदोंमोन बेयो नुजानोबो गिदोंमोन बेयाव टेस्टमिनि होनोबो गिदोंमोन आरोखि दाथ' बिराद मोजाङाव फैबाय दा जेबो प्रब्लेम गैला आरो बेनिफ्राय बियो गन बादिल' नुनाया बेसे गोबाव थाया आरो माब्रै बियो सोरनाव बिनो खावलायनायाव माब्रै बियो सोखाजानायखौ मोनखो एसे बुंनो हागोन आं बेयाव लाबोबाय आरो बयबो आराधनाबो नबिनाबो लाबाय आरो आलफनसा बियानैनावबो आं बिस'बाय बेजों ओरै दा गैया आरोखि मास मोनसेखौ बिराद खस्थ' मोनदों आरो बेखौ आच्छा बियो बिनि मोदोमाव गन बादि लावथि बादि नुनाया बियो बेसे गोबाव नुवा बेखौलाय गाव आयनायाव नायब्लाबो खर'खौ नुवा गन बादिल' नुयो आरो बेबायदि नुनाया बेसे गोबावसिम थाया फार्स्टआव सप्तासेसो नुदों बियो नङा सप्तासेसोआनो बे गिबांलाबायनाय जाखादों गिबांलाबायनाय जादों आरो बिदिनो नुदों ओमफ्राय आरो आङो क'क्राझारनिफ्राय फैबाय बिसरनानै हरबाय बाइबेल बेखेवबाय आरो फोथायनो होननायखौ मोनबायना बेनि बाइबेल बेखेवनाय समाव ओमफ्राय बेजोंनो ओमफ्राय गिबांनायाबो गैला ओमफ्राय आरो आं थांफिनलायबाय आरो जाफिनलायबाय खननै जादों आरोखि थांलाय फैलाय आच्छा बेनिफ्राय बियो गावबो नायबाय थानाय आइबाव नायबाय थाबाय गावनि मोखांखौ नुया खर'खौ नुवा लावथि बादि नुयो बेबायदि जाथायाथ' आसरित मानोना सैताना जेब्ला बेखौ हाबनानै बियो एम्फौखौ बेसेबां जायामोन माबाफोर बाजाराव माबाफोर गुगुनि माबा जाग्राफोर मोनजाबोदों नामा गुगुनिखौ साहाजों गुगुनिजों जानानै फैदोंमोन बे दखानावहाय ओमफ्रायथ' फैनानै न'आव एम्फौबो दंमोन बे एम्फौखौबो जाजोबदों जाहैदों मालाबाबो बिदि जाफेरामोन ओंखामबो जाजोबदों एम्फौखौबो जाजोबदों बिनि उनावसो माने उन्दुनाय समावसो बेखौ सुरुनो गिलाबायबाय आं मा जाखो आं मानो गिलाबायखो आरो हारसिं थायो बे मैदेर बारियावनो हाजो गुदियावनो फिसाय लोगोसे दं ना गैया फिसाया बियो आंनि फिसा हौवाया अरुणाचलावहाय सेन्स' हानो थांदोंमोन आरोखि थाखायानो न'आवनो फिसाफोर गथ' गैया सासेल' दंमोन सासेया ओइ माबा दिखियाजुलि बाथासि मिसनाव थायो आरो आच्छा दा बे नोंनि बिहामजोआ दा बेबायदि अबस्थायाव मोजाङाव फैफिनबाय ना दाबो बै समनि गन बादि नुबाय आयनाव नुबाय थानाया दाबो नुबाय थायो गैला बियो एकदम मोजाङाव फैबाय दा सोर बेखौ सोखाखो बेखौ इसोरा सोखाबाय आफा बिफा ओमफ्राय नोङो बाहाय लाबोनायावबो आलफनसानावबो बेनो आलफनसानावबो आं माब्रै होननानै बियामोन नों आलफनसानाव आङो बिदों आंथ' मिन्थियामोन मालाबाबो आलफनसायादि बिदि सोखानो हादों आंनाव मबाइल गिदिरबो गैया दाबो आं खोन्थानोबो रोङा ओमफ्राय बेयावसो फैनानै आंजोंनो लोगोसे बिहामजोनि बिब'आबो फैफादों बेनिफ्राय ओमफ्राय बियो होनबाय आलफनसानाव बिस'बानो बेमार हामोनो फरायनो हायियाबो फरायोनो बेखौहाय खोनानायजों ओमफ्राय आंबो बिदिसो नामा होननानै आंबो बिनो हमबाय गाबनो हमबाय नों मालायखौ सोखानो हादोंबा आंनि बिहामजोखौबो नोङो अननानै सोखादो बिफा इसोरनिफ्राय नों बिस'नानै होदो आइ मारियानाव बिस'दो नोंनि गोहो बोलोखौ आंनि बिहामजोनि सायाव हरदो बिदि होननानै आं बिबाय आरोखि दा जेरैनो बिदों एरैनो आं फिथाइखौ मोन्दों आं ओंखायनो आलफनसा बियानि फिसाखौ आं हामबाय होयो रोजा रोजा आरो बेबायदिनो जोंबो सोखाजानायखौ मोनबाय थानाय बायदि आरो आलफनसानि सोखाजानायखौ मोननानै जाहाथे जोंनि फोथायनाया गोजान जायै बायदि जेब्लाबो जों फोथायनायाव थाबाय थानाय बायदि आं बेखौनो मिजिंथियो अन्दायगाफोर दा नोंनि नामा मा नाम आरो बबेनिमोन आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि धुब्रि बर्डारावनो ओमफ्राय आंनि गामिया जादों माइनाव जरा आरो पस्ट अफिसा जादों मलानदुबि जार ओमफ्राय आंनि मुङा कुन्ज बसुमतारी अन्दायगाफोर दा बेयो गावनि थार मोन्दांथिखौ जोंनि गेजेराव टेस्टिमनिनि गेजेरजों मिथिहोबाय खालि खेबसेबाव फोरबायदि सिक्रेटारिमोन बिथांजोखौ हामबायनो थाखाय गोबारै आखाइ खबदों